रायजो राजाखौ खुंहरनाय जाहैबाय। नंगौ आङो जेब्ला बिटिआर सुक्ति जाबाय गोजोन सुक्ति होनबाय आरो सुक्ति जाबाय नालाय सागानगिरिफ्राबो बुंबाय बिराद माने सेटिसफाइड जाबाय, बिराद मोजां सुक्ति जादों जाहैबाय। माने ओरैबायदि मोजां सुक्ति जाबाय जाहैबाय बे माने बिटिआर सोदोबानो बिराद गिदिरखा जाहैदों। ओरैबायदि मोजां माने बे सेपारेट स्टेट आलादा रायजोनि एसेबो खम नङा जाहैदों माबाया बिटिआरआ आलादा रायजोनि एसेबो खम नङा। बे रोखोम सुक्ति खालामबाय जाहैबाय आरो बे रोखोम मोजां सुक्ति खालामनो रोंनायनि थाखायनो बे प्रमदमोनखौ बे सागानगिरिफोरखौ मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो स्कलारफ्रानो मुलुगनि बे माबाफ्रानो मेलेमजिबिफ्रानो गावसोरखौ बिराद बाख्नायदों जाहैदों आरोखि। नोंसोर बिराद बुद्धिमाननि खामानि मावनो हाबाय बे रोखोम बुंबाय जाहैबाय। दा आंबोथ' जेबो रोङा नालाय नोंगौखौनो नंबाय बा नोङो बे आलादा रायजोनि एसेबो खम नङाब्लाथ' बेखौ सापर्ट होआबा सोरखौ सापर्ट होनो। आं बे रोखोम अंक खालामबाय आरो सापर्ट खालामनानै ओंखारबाय। आङो बिसोरनि बे मा होनो बिसायख'थि फोसावदिं मेलफ्राव इलेक्सन मेलफ्राव केम्पेनफ्राव आङो ओंखारफाबाय। दा गभर्नमेन्ट दाबाय खुनुरुखुम। दा दाखांनायनि उनाव नुनो मोनबाय नेयो दासिमबो बिसोरनि माबायाथ' सुक्तियाथ' दासिमबो मा होनो मोननैबो संसदआवनो पास जानाय नुवाखै आङो, लकसभा ओमफ्राय मा रायजो सभा आरोखि। ओमफ्राय बे जिनिसाथ' आरो प्रेसिडेन्टनावथ' सहि जाबावगोन, गथिखे बे एक्ट जायाखै आरोखि। दा बेफोरखौ नायनानै आं नुबाय एकदम नंखाय आरोखि, बिराद नंखाय। दिनैसिमबो जेबो जायाखै। नंखाय माने नंखाय दिनै हाग्रामा सारमोन लाबोनाय बिटिसिनि जे पावार एन्ड फांसनफोर दंमोन बेफोरखौनो बिसोरो उल्थां फाल्थां बोरैबा बोरैबि खालामना लांजोब्बाय। जायनि थाखायना बे जिनिसखौ सानसेखालिबो आगोलनि बे सेक्रेटारि प्रिन्सिपाल जानाय जनि थि खाथारा बुंदों बेबायदि जाबाय, आसामनो हरनाय जाहैबाय डिसिनि थ्रुयै। बे अयना जाबाय डाइलुट जाबाय पावारफ्रा बे जिनिसखौ आरोखि। बिसोरथ' जेबो काउन्टार होनो हायाखै, नङा होननानै बुंनो हायासै। नोंनियाथ' नंजोबगौ। आरो बिसोर दिनै बिराद मोजां मोजां खोथा बुंदोंमोन सुक्ति खालामगोदान समफ्राव, जेनेबा एकदम माने ट्राइबेल इउनिभारसिटि मोनबायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव, सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनबायनो, NIT मोनबायनो, निरिम्स मोनबायनो, मा होनो स्पर्ट्स इउनिभारसिटि मोनबायनो, बायदि रोखोमनि बायदि गिदिर आरोखि। दा नुबाय मोनसेबो नङा माने नङा, ओरैबायदि नङा। आरो दिनै बहा नंनायखौथ' बार होबावदो, जोंना बे खौथि खौथिनि बे थिखानि खामफोर जायोमोन कन्ट्रेक्टरफोरनि, बे थिखाफोरखौबो बर'नि बड'लेण्डनि थिखाफ्रा मावनोनो मोनला। बबेबा दिल्लीनिनो इउपिनिनो गुवाहाटिनिनो बड'लेण्डनि बाहेरानिजोब सेस फैसाखौ बड'लेण्डनि फैसाखौ बड'लेण्डआव फैनाय फैसाखौ लांफिनजोबो। जों जानांगौमोनखौ बिटिसिखौ जोङो थै गारनानै मोननाय गोलोमदै गारनानै मोननाय बिटिसिनि पावारखौ फानजोबदोंसो। बहा बिराद गिदिर जिनिस मोनदों, फानदोंसो एकदम फानदों। दा बेफोरदि देग बे गोरोन्थिखौ नुखानानै आं बोरै इउपिपिएल सिथाबबावनो, आं फैदों। दा नोंथाङा बे खोथाफोरखौ बुंनायनि सायाव हयथ' अपोजिसन इउपिपिएल सरकारा नोंथांखौ माने रां लादों माबा लादों होननो हागौ। नोंथाङा गोबां खामानि स्किमबो मोनदों होननानै एसे ओंखारदों। समाजारि बिथिङाव नोंथांनि सायाव अबजेक्सन होनायखौ नुनो मोनो। बेखौ औ बे एलिगेसनखौसो लाबोखानांसिगोन, खारन घाबरायबायबो मानसिफ्रा, जेनखासिगोनबो। आं बुदां बलबा सासे मेथाइ खनगिरिया सासे देंखोगिरिया एथ' मिसा खोथा बुंगोन नामा? आंहा बेबायदि बिसोर बुंनाय बायदि बिराद लाख लाख थाखा मोनब्ला आं बोरबावगोन, आं सोलाबनायानो नङामोन माथो बे रोखोम खामानि मावनो। एकदम मिसा खोथा आरोखि। दिनै आं न' भारायाव थायो, न' भारा ओरैबायदि जालांदा लासिंसिं थिखानानै लानानै आं बहा बिदि मोनो, एकदम नङा। बिदि जानला मोनला जि भाषा बुंनाय, बिसोर बुजिना लानाया मोजां। बिटिसिखौ ओरैनो मोनाखै। जोंनि सार बे हाग्रामा महिलारिया जाहैबाय सासे बिराद दावहारु मानसि, बियो बिराद गिदिर दावहारु। हाग्रा बंग्रा हाजो हाला हाखर हाला लुवार दावखा बिं बिं बां बां गुलिनि गेजेरजों फैनांनाय मानसि, बेबायदि थाखुमा दावहा नांनाय मानसि, मिथिबाय। आंबो दंमोन बे समाव, आरो बियो उपेनजोंनो दाजानाय मानसि। उपेनानो फोरोंनाय, उपेननि आदर्शखौ जोंनि हाग्रामा सारासो फालियो।
बिसोरनि बायदि बे आर्टिफिसियेल माबा हनै हाइवे बन्द' खालामनाय रेलवे बन्द' खालामनाय खालामोबो माबा दावदै रुनानै जायो माबा हनै घुगिनि रुलायनानै जानाय संनानै जालायलायनाय एस्कर लाबोलायनाय बे मिसा खोथा बे दा बे नंखायथार लामाजों थांनायाव आं बिथां बल'आरो थाफाना देनां मा जानांगौ मानसिफ्रा मुगैया होमबा बे आंखौ माथो नंथ्रालाय माथो नंखाय लामाजों थांबाय थानायखौ नुखाथारनानै आं बोरै थांगोन ओंखायनो गिदिंबोफिनदों ओंखायनो आं दा नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै गेजेरजों आङो गासै बर' रायजो राजा आइ आफाफोरखौ खावलायनोसो लुबैदों जाहाथे आं बायदि सोमब्र'हैया जाहाथे इउ पि पि एल खौ नागारनानै फैयो जोंनि इयुन जोलै